Realme नि लेटेस्ट मबाइल Realme X फैगासिनो दं। दानिया फैदो लोगोफोर गाहाय आयदासिम। मिथिनो मोननाय जादों दि चाइनिज मबाइल कम्पानि Realmeआ Realme X खौ भारतआव थाबैनो लन्च खालामगोन। एक्सपेक्ट खालामनाय जादों दि Realme X मबाइलखौ भारतआव 25 जुलाइ 2019 सोआव लन्च खालामगोन। बे Realme X मबाइलआ 6.5 इन्च फुल HD बेजेलेस एमोलेड डिसप्ले गोनां। बेनि रेजुलेसनआ 1080 बाय 2340 पिक्सेल। बे स्मार्टफनाव क्वालकम स्नेपड्रेगन 710 प्रसेसर होनाय जादों। इन डिसप्ले फिंगारप्रिन्ट गोनां बेयो कम्पेनिनि गिबि मबाइल। बेनि अनगायै बे फनआ मटराइज पप-आप सेल्फि केमेरा गोनां। बेयो एन्ड्रइड 9.0 पाइ अपारेटिं सिस्टेमजों सोलियो आरो बेवहाय बुस्ट 3.0 फास्ट चार्जिं सापर्टजों लोगोसे 3700 mAh नि बेटारि होनाय जादों। बेवहाय 48 मेगापिक्सेल आरो 5 मेगापिक्सेलनि डुअल रेर केमेरा होनाय जादों। सेल्फिनि थाखाय फनआव 16 मेगापिक्सेलनि मटराइज पप-आप केमेरा होनाय जादों। इन्टारनेल स्टरेज आरो रेमखौ नायनानै बे स्मार्टफनखौ मोनथाम भेरिएन्टआव लन्च खालामनाय जागोन। 4GB रेम प्लास 64GB इन्टारनेल स्टरेज, 6GB रेम प्लास 64GB इन्टारनेल स्टरेज, 8GB रेम प्लास 128GB इन्टारनेल स्टरेज। बे मबाइल फनखौ भारतआव 15,000 निफ्राय 18,000 नि गेजेराव मोनगोननि एक्सपेक्ट खालामनाय जादों। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो लोगोसे मोजां गाज्रिखौ भिडिअनि गाहायाव थांनानै कमेन्ट खालाम। लोगोसेनो आंनि इयुननि भिडिअ मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। नोंथाङा जुदि दासिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम। लोगोसेनो बेल आइकनावबो थुनानै हो। बेफोरबायदिनो आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसनखौ गिबिसिनै मोननो थाखाय। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, भिडिअनि सिङाव थांनानै कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।